गोजोनथाव खौरां सिक्किम रायजो दावबायनो थांनाय सुबुंफोरनि थाखाय आसामनिफ्राय सिक्किम दावबायनो थांनाय सुबुंफोरा गोनो गोथो आरो जिंगा सिनांगौ गैया। बर'नि हटेल एबा साइमन ग्रुप अफ हटेला नोंथांमोननो लानानै फैदों खम बेसेनावनो मोजां रोखोमै हर थानो हानाय खथा। साखोन सिखोन दुगैग्रा कम्फर्टेबल स्टे लोगोसे ट्रेन्सपर्टेशन एन्ड स्किम टुर प्रभाइडेडनिबो सुबिदा दं बे हटेलाव। सिक्किम रायजोनि रेडिअ क्वार्टार एबा लल बाजार टु अरेटिं रडनि साखाथियाव थानाय बर'नि हटेल एबा साइमन ग्रुप अफ हटेलाव बर'नि मोजां रोखोमै जाग्रा आदार अमा बेदर, अनला खारै, सबायजों दाउ बेदर आरो गोबां रोखोमनि बर'नि जाग्रा आदार बे हटेलाव मोननाय जायो। नोंथांमोना आसामनिफ्राय सिक्किम रायजोआव दावबायनो थांनोब्ला बर'नि हटेल एबा साइमन ग्रुप अफ हटेलाव थानो सानदोंब्ला नैबे जानबुं नं 7501510292 7501292996 नम्बराव सुरात लानानै बे हटेलाव मोजां रोखोमै हर थाहैनो हागोन। जोबोद मोजां जादों सासे साहसि बर' आइजो हिसाबै बहाय जे मोनसे हटेल बिजनेस खालामफैनानै जों बयखौबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय भिजिटर्सफोरखौ जे बरायनानै जोंखौ रिसेपसन खालामनानै मोजाङै मोजां आदर खालामनानै जोंखौ गोजोननाय होयो आरो जाहोयो आरो गाव गावनि जानाय बायदि संनानै जेरै बुङो बिदि जाहोदों। बेनि थाखाय साबायखर आरो नोंथांनि बे हटेलाव थाफैनानै जोङो गुबुन गुबुन सिक्किमनि आरो बे गेंटकनि साइट सिनफोर आरो नायनो गोनां जायगाफोरखौ नायनानै जों थांफिननायाव जेबो उसुबिदा मोनाखै। जायनि थाखाय जोङो दिनै साननै थानानै जोबोद मोजां मोनदों आरो उनावबो जोङो गुबुनफोरखौबो बे सिक्किम आरो गेंटकआव फैनांगौब्ला बेवहायनो साइमन एन्ड रेसिडेन्सियेल बे रेस्टुरेन्टआव थाफैनानै जाहाथे बेवहाय भिजिटर्स हिसाबै एबा टुरिस्ट हिसाबै थाफैयो बेखौनो जोंबो बोसोन हरगोन आरो जाहाथे बेवहाय थानानै सेफटि बयबो सेफलि थानानै थांनो हायो